राजु नार्जारिखौ बर'बआ सिनायाबा सासे इउपिपिएलनि मैखोम बिबानगिरिखौ जुदि बर'बआनो सिनायाबा दुखिया रायजो राजाफोरनि जातिनि खामानिखौ मा मावलांबावनो चिठी लिखाটো किहर चिठी मইতো বিজেপিৰ পৰা আৰু ৰাজু নাৰ্জাৰী হল ইউপিপিএলৰ দলৰ পৰা মোৰ দলৰ কি হয় নহয় মোৰ দল আছে মোৰ দলে হেৰি কৰিব ৰাজু নাৰ্জাৰী কোন হয় स्पष्ट बर'बआ बुंबाय राजु नार्जारिया सोर होननाय सोदोबा लाजियासै नामा राजु नार्जारिया मा लाजियासै नामा गावखौ सासे इउपिपिएलनि मैखोम बिबानगिरि होननानै गावखौ लेखा गोरों होननानै बर' समाजनि गेजेराव बर' निउसनि बा बर' मिडियाफोरनि खाथियाव बुंनानै लानानै गावखौ सासे गोहोगोरा होननानै जुदि बुंनानै लानायनिफ्राय सोर होननानै सोंजानाया बेसेबां अपमान सोर होननानै जुदि सोंजानायानो जातिनि खामानि मावलांनायाव मा मावनो हागोन साफ्रोमबो बिटिसि बिटिआरनि अफिसारफ्रा राजु नार्जारिखौ सिनायनांगोन साफ्रोमबो सोरबा एमसिएलआनो जा सोरबा इएमआनो जा सोरबा एमएलएआनो जा सोरबा मिनिस्टारानो जा सोरबा मन्थ्रियानो जा राजु नार्जारिखौ सिनायनांगोन सासे बिटिसि बिटिआरखौ सालायलांनो थाखाय इउपिपिएल पार्टिया मैखोमै पार्टिखौ बा देरहासार जानानै सरकारखौ सालायदों बिटिसि बिटिआरनि सरकारखौ सालायदों नाथाय राजु नार्जारिया सोर होननानै सोंजानाय सोदोबा लाजिनो रोंनांगौ राजु नार्जारिया गोरों हिसाबै जोङो राजु नार्जारिखौ जोङो सन्मान होयो सासे गोरों मानसिया साख्रि बाख्रि लायालासिनो जातिनि बा राजखान्थि हान्जायाव माखासे समाजनि खामानिखौ मावलांनो होननानै आगान सुरबोदों जोङो राजु नार्जारिखौ हारिनि हिसाबै बा जोंनि जातिनि हिसाबै जों गोरों मानसिया राजखान्थि हान्जायाव बाहागो लाफैनायखौ जों जोबोद बाख्नायो नाथाय दिनै बिटिसि बिटिआरनि जाय सालायगिरिफोरजों दिनै सिनायजायै बा सोंजानाया सोर होननाया जोंनि बर' जातिनि थाखाय खामानि मावलांनो बा जातिनि खामानि मावलांनो ओंखारनायाव सोंजानाय सोदोबानो बयनिफ्राय फिसासिन सोदोब रावबो सिनाया राजु नार्जारिखौ दिनै बर'बआनो सिनायाबा आरो सोर सिनायबावगोन सोर आसामनि एमएलए सोर मन्थ्रि सोर मिनिस्टारा राजु नार्जारिखौ आरो सिनायबावगोन ভংগ হওয়ার কোনো মন্তব্য মই দিয়া নাই আৰু ভংগ নহয় দল হিচাপেহে মই নিৰ্বাচিত হৈ আহিছোঁ তাৰপিছতহে মই ইএম হৈ আছোঁ তো সেইকাৰণে দলৰ প্ৰায়ৰিটি ফাৰ্ষ্ট তো দলক যদি কোনোবা অৱজ্ঞা কৰে বা নেগলেক্টিং কথা কয় তেনেহ'লেতো নিশ্চয় তাক প্ৰতি উত্তৰ দিবই লাগিব बिथाङा स्पष्ट बुंबाय इउपिपिएल आरो बिजेपि मोनथाम लोगो नांनानै बिटिसि बिटिआरखौ सालायदों बे मालाबाबो बंग जाया माबोरै बंग जानो जाय दिनै गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जाय दिनै बिजेपि सरकारा सियाराव जिरायनानै दिनै मा बुंदों इउपिपिएल पार्टिखौ दिनै जोसाखौ मारा हो गाबोन माइसालिखौ मारा हो आरो सम्पद बुंलायबाय माइब्राखौ मारा हो बिथांमोना सियाराव जिरायनानै माराखौ मोसौजों होदिंगासिनो ट्रेक्टरजों होदिंगासिनो बेलासियाव माइब्राखौ मारा हो गाबोन हराव माइसालिखौ मारा हो ट्रेक्टरजों ओरैबायदि मोजाङै माइखौ खाय बिथांमोना जुदि सियाराव जिरायनानैनो आसिथुनानै जुदि मारा होदिंनो हादोंबा बिथांमोना बोरै बिथांमोनजों नागारनो बिथांमोना सियारावनो जिरायनानै दिनै आसिथुनानै थोनगासिनो गाबोन ट्रेक्टरजों उमुखखौ मारा हो समफोराव उमुखखौ मारा हो बिथांमोनानो बुंगासिनो दं माब्रै बिथांमोना पार्टिखौ नागारनो सियाराव जिरायनानै बिथांमोनानो थोनगासिनो माइखौ ओरैबायदि खाय माराखौ ओरैबायदि हो स्पष्ट बुंना होबाय बर'बआ अरुण कुमार देआ दिनै जे राजु कुमार नार्जारिया सोर होननानै बुंदों बिथाङा सोंनो हायो बिथाङा जिहेतु जोंनि गणतान्त्रिक देशनि स्वतन्त्र सासे नोगोरारि बिथाङा सोंनो मोनो प्रश्न सोंनो मोनो बिथांनासो बे बिटिआर एसेम्बलियाव प्रश्न सोंनो मोना होननाया बेफोर जिनिसासो आनएक्सेप्टेबल आं दिनै बुंगासिनो दं प्रश्न सोंनो मोनो बिथाङा सोंथों हाजारबार सोंथों राजु नार्जारिया सोर होननानै बिथाङा बुंखागोन मानो होनबा आं मिथिनायाव बिथाङा थिकादार खालामग्रा सासे सुबुंमोन थिकादारि लाइननि सासे मानसि आंथ' मुम्बाइआव एमएसडब्लिउ फरायखांनानै थांनाय 20 बोसोर बड'लेण्ड ओनसोलनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौहाय सेवा खालामनो थाखाय आं नाजाबोदों आङो बेहाय रोजा रोजा गरिब दुखिया सुबुंफोरजोंहाय गसंफानानै बिथां गावनि रोंगौथिखौ लानानै बर' समाजनि गेजेराव राजखान्थि हान्जायाव आवगायबोदों जोबोद गनायथाव जोंबो गनायदों सासे गोरों मानसिया राजखान्थि हान्जायाव फैनानै समाजनि गेजेराव गसंदों नाथाय दिनै
राजु नार्जारिया सोर एक्स एन डि बिफोरनि जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि न'आव थांनानै माथो होदों? सोर एक्स एन डि बिफोरनि केस गोनांनि न'खराव थांनानै आसाम सरकार भारत सरकारनि सायाव माथो होदों? सोरबा एक्स एन डि बिनि जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोननि न'आव थांनानै राजु नार्जारिया माला माथो होनाय रेकर्ड दं? नाथाय दिनै स्पष्ट बुंनानै लादों गावनि खुगाजों आं बुंलायनाङा, गावनि माखासे पिक्सारखौ दिनै गावनि दिनै अपमान खालायजानाय, गावनि दिनै सोंलु खालायजानायखौ दिनै गावनि खुगाजोंनो दिनै स्पष्ट बुंनानै लादों आं बुंलायनाङा। नाथाय दिनै सासे बर' हारिनि गेजेराव गोरों मानसिया अरायसम राजखान्थि हान्जायाव फैयोब्ला एमए पासआनो जाथों, डक्टर डिग्रियानो जाथों, डाबल एमएआनो जाथों, राजखान्थि हान्जायाव फैनाय लोगो लोगो खुनु क्वालिफाइडखौ लानानै अबेबा गावनि रोंगौथिखौ लानानै मालाबाबो राजखान्थि हान्जायाव जायगाखौ होदों होआखै जोंहा बेफोरनि माखासे बिथोरि खोथाखौ जोङो बुंनो रोंनाय नङा। नाथाय जों राजखान्थि हान्जायाव जायहानो राम लखन महाभारतनि सल'बाथाफोरखौ थख' थख' बुंनो रोङो बिसोर राजखान्थि हान्जायाव अरायसम देरहासार जागोन। राजु नार्जारिया दिनै बर'नि माखासे जारिमिनखौल' रोङो जानो हागौ, माखासे राम लखन माखासे महाभारतनि माखासे काहानिखौ राजु नार्जारिया रोङाबो जानो हागौ। जातिनि सोमावसारबोनायाव, आबसुनि सोमावसारबोनायाव बेसेबांबा गावनि रोंगौथिखौ लानानै बेसेबांबा सम होबोनायाव अरायसम बर' हारिनि थाखायल' बा बर'नि जारिमिनखौल' रोङो जानो हागौ। बिनि थाखाय दिनै राजु नार्जारिया सोंजादों सोर होननानै, नाथाय राजु नार्जारिया गावनि रोंगौथिखौ दिनै फोरमायदों आरो माखासे गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ दिनै बुंनानै लादों, बेखौ जों गनायदों। नाथाय राजु नार्जारिया माला एक्स एन डि बिफोरनि सोरबा केस गोनाङानो जा, सोरबा जोबथेसालियाव थानायानो जा, सोरबा मुंख्लं न'खरफ्रावनो जा, जायफोर एक्स एन डि बिफोरा गोदाव सोराव जानानै थानाय बिथांमोनखौ दिनै राजु नार्जारिया स्पष्ट सिनायोना सिनाया? हुमखि होननाय जिनिसखौ जिहेतु आं सासे बर' फिसा, नोंथांमोना बयबो मिथियो, आं दहायबो बुंदों हुमखि होननाय जिनिसखौ गिग्रा राजु नार्जारिया नङा। बरिया बरिया। राजु नार्जारिया सोरबा उरुबदियानो जाथों, सोरबायानो जाथों, सोरबा बर' जाथिनि सायाव दम होयोबा बेखौ मालाबाबो गिनाय आरो फासयनाय गैया। थिगानो, बर' हारिया मालाबाबो गिनाय आरो फासयनाय गैया। नाथाय राजु नार्जारिनि माखासे खामानि मावनांगौ खामानिया मा मा? जों आसा खालामदोंमोन राजु नार्जारिया एक्स एन डि बिफोरनि केसनि जेंनायाव सासे गोरों हिसाबै दिल्लीयाव माथो हरगोन, गुवाहाटियाव माथो हरगोन, माखासे आसामनि माखासे बिथांमोनखौ राजु नार्जारिया एक्स एन डि बिनि जानानै माथो हरगोन, दिल्लीयाव माथो होगोन। सोरबा दिनै बिटिसि बिटिआरावनो जुदि बिथांखौ जाय दिनै बिटिसि बिटिआरनि सिङाव राजु नार्जारिखौनो दिनै दम होग्रा थायोबा, राजु नार्जारिखौनो दिनै सिनायै मानसि दङबा बिथांखौ प्रमद बर'आल' सिनायो खोमा, राजु नार्जारिखौ प्रमद बर'आल' मोजाङै सिनायो खोमा। बिथाङा माखासे खामानि मावलांनो थाखाय दिनै जायफोर बिटिसि बिटिआरनि सिङाव बिथांखौ उरुबदे बायदियानो सिनायाब्ला जोंनि बर' जाथिनि गेजेराव दिनै लाजिथावना। इउपिपिएलनि बिबानखौ लानानै बिथाङा बहा थायो? बिथांमोना एखे लोगो बिटिसि बिटिआरनि खामानि मावलांनो थाखाय एखे लोगो बिथांमोना जिराया नामा? एखे टेबोलाव जिराया नामा? उरुबदियानो जाथों, प्रमद बर'आनो जाथों, दिनै सोरबा थिकादारनि दिनै बेनारखौ होनानै लाब गैया, दिनै गावनि माखासे मुम्बाइआव थानानै फरायनायनि दिनै बेनारखौ होनानै लाब गैया। जोंनि दिनै समाजाव खामानि मावनो होननानै इउपिपिएलनि बिबानखौ लादोंबा आरो जाय दिनै बिटिसि बिटिआरनि सिङाव जायफोर दिनै माखासे गादिखौ लानानै दङबा बयबो सिनायलायनांगोन। सोरबा बिजेपिनो, सोरबा बिपिएफनो, सोरबा इउपिपिएलनो, सोरबा कंग्रेसनो, बयबो गावजों गाव बिबानगिरिफ्रा सिनायलायनांगोन। अब्ला बिथांमोना एखे लोगो माखासे सोंनाय फिननाय आरो बिथांमोना मोजां गाज्रि माखासे खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना सावरायलायनाय गैया नामा? प्रमद बर'आल' स्पष्ट सिनायो राजु नार्जारिखौ। दिनै माखासे जों ससियेल मिडियाआव हमदांनो हाबाय। राजु नार्जारिखौ रावबो सिनायाबा, उरुबदियाबो सिनायाबा राजु नार्जारिखौ प्रमद बर'आल' मोजाङै सिनायो जानो हागौ। अब्ला दिनै बर' समाजफ्रा राजु नार्जारिनि सायाव मा आसा खालामनो? एक्स एन डि बिफोरनि सायाव दिनै राजु नार्जारिया माथो होनो हागोन ना हाया?
दिल्लीयाव दिनै माथो हरनो हागोन ना हाया दिनै लाइजाम लिरना हरदों होनदों उरुबदेनि सायाव उरुबदेनि सायाव लाइजाम लिरनानै हरनायखौ जों बाख्नायो नाथाय एक्स एनडिपिफोरनि जानानै राजु नार्जारिया दिल्लीयाव लाइजाम दैथायहरनो हागोन ना हाया गुवाहाटीयाव दैथायहरनो हागोन ना हाया एक्स एनडिपिफ्रा जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां जानांगौ एक्स एनडिपिफोरनि केसा जोबस्रांनांगौ बेनि थाखायनो अराय सम राजु नार्जारिया गोख्रोङै उरुबदेनि सायाव बिटिआर एकर्डनि सायाव मानो थाखाय माथो होनाङा मानो थाखाय बेफोरनि सायाव कुइसन होनाङा आरो सोंनाय फिननायखौ मानो थाखाय मोना बिनि सायाव राजु नार्जारिया गोख्रोङैनो उरुबदेनि सायाव बर' समाजनि गेजेराव रोखा खालायना होनांगौ आरो उरुबदेयाबो थाबैनो बिटिआर एकर्डनि सायाव मानो थाखाय सोंनो मोना बेखौ उरुबदेया स्पष्ट होनांगौ गोख्रोङैनो बर' समाजनि गेजेराव उरुबदेनि सायाव गोख्रों माथो होनांगौ होननानै आं खावलायहरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा राजु नार्जारि सारनि खाथियाव साफ्रोमबो बर' समाजनि गेजेराव साफ्रोमबो पार्टिनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव आखाइ खबजोबनानै आं गोरोन्थिफोर जादोंबा आं निमाहा बियो अराय सम राजु नार्जारिया बर' समाजनि थाखाय माथो होलांगोन होननानै आसा खालामो एक्स एनडिपिफोरनि थाखाय दिल्लीयाव गुवाहाटीयाव लाइजाम दैथायहरगोन होननानै आसा खालामो।